हाबाय ने अजन दं हनै आरो जों जेबो उफाय गैला माने दै मोनजागोनखौ गोजानावसो गैखाला दैया बन्द जानाय जाहैबाय आरो मादैमोना बेयावनो लांफैदोंमोनदां ओमफ्राय दा मैथो लायनांगौ बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय आङो थेफा बाजाराव थांदोंमोन ओमफ्राय ओरैहाय मैनागुरि हायना नोगोर होननायजों आङो गिदिंनानै फैदोंमोन बे समावनो मैनागुरि हायना नोगोरनि रायजो राजाफ्रा बेबायदिनो बरिंखौ बानायबाय थानायखौ आङो नुफैनो मोनदों ओमफ्राय बिथांमोनाबो आंखौ नुनाय लोगो लोगो फंबाय नोङो अबाव थाङामोन होननानै आंखौ रायदावदों ओमफ्राय रायदावनायजों लोगोसे बिथांमोना होनदों जोङो बेफोरबायदि दै लोंनायावहाय बिराद जेंनायावहाय भुगिनांनानै दङ दा बेनिखायनो फंबाय नोंनि चेनेलनि दारै जोङो दानि सोलिफु सरखारनिसिम खर' गंग्लायै आर'ज गाबहरनि जाहाथे जोंनि बे गामिया बेफोरबायदि दै लोंनायनि जेंनानिफ्राय जानगाराव थानो हायो होननानैहाय बिथांमोना आंखौहाय खावलायनाय हिसाबैहाय आङो माने भिडिअ बानायग्रा मानसि नालाय जोंथ' जायनो लिङो बेनावनो भिडिअ बानायनो गोनां जायो दा आङो भिडिअ बानायनो गोनां जादों दा बिथांमोना रायजो राजानिसिम मा मेसेज हरदों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लानानै फैदों ओमफ्राय बिथांमोना माबायदि दै लोंनायनि जेंनायाव गोग्लैनानै दङ बेखौबो बिथांमोना गुवारै बुफ्रुसारनानैहाय बुंदों दा लोगोफोर भिडिअखौ नायलांनो हागोन दा बिथांमोना मा खावलायहरदों ओमफ्राय जायाखै आरो बिराद खस्थ'यै मावनांगासिनो माबायदि जादों आदै इयो मा जादों होनदों जाया ने गाज्रि जाबाय थायो नामा दाख्लैजों फैसा थांबाय ओमफ्राय नै जाबावबाय दा दा बिदि आरोखि नै बेखौनो बे पाइप ना माथो ओमफ्राय नैबे बुस्थुआ जोंना अस्थ'आ गैया आरो जों गुबुननिफ्रायसो हाजारसेयाव भारा लाबोनांगौ मानसि बा सासेयाव हाजारसे 3000 थाङो खनसे फोसाबगासेयाव रायजोनो ओंखारबाय थानांगौ जाहैबाय बे मेसिनाव हाजारसे हरनानै जों माने जोंनो फोसाबो आरो ओमफ्राय बे नोंसिनि गामियावथ' बरिंफ्रा गैखानाया बे मोनसेल' बेयावनो लोंनांगौ दाथ' दैया गैला नालाय खय फुटसो गोथौ दाबायदोंखौलाय 180 फुट हाब ओमफ्राय दा बेखौ बख'थारजोबनांगौ नामा नोंसोर 80 फुटल' दंखायोबा गंसेखौ जों 100मोन 100आव गंसे बख'नांबाय 20 फुट लिक जानानै बख'नांबाय दा बे लिक जानायखौ जोङो ट्रेड हानो मा हानो अस्त्र गैयिखाय सोफिननाय जायाखै आरो जरायफिननाय जायाखै माने हास'नानै बै लिकखिनिखौ हास'नानै गारनानै दा जोङो 80 फुटजोंनो सोलिनानै जायो ओमफ्राय बेबो गाज्रि जाबाय थायो लासै हाबाय ने अजन दं हनै अजन ट्रेड दानाखै दा दानबाय जिस्रि होनाङैसै दा खेंनो हाबाय आरो बिसोरो खेंनो हाबाय आस्थे ओमफ्राय नै मादैमोना बेयावनो लांफैदोंमोनदां ओमफ्राय दा मैथो लायनांगौ खोलाहासो लायो सिगाङाव मैनागुरियाव लायोमोन बवारिं जानानै लायाखिसै ओमफ्राय नै दा बवारिंखौ जाफुबाय थाबाय आरो दा नै सप्ता नस्थ' जाबाय ओमफ्राय गामिफ्रावबोथ' दंखल गैखाया ने गोथौआवसो मोनो होनदां दैयाबो ने 40 फुट नांगौनो रानजोब्बाय ने दैलांखिनिल' दै लायनो थांलाबाय आरो मादैमोना ओमफ्राय ओरै नै नानि स्कुल हाबाखै नोङो क्लास बेसेबां स्कुल गैयामोन नामा दिनै मा लोमजाज्रोदों मोजां फराय दे लेखाखौ मोजां फराय नानि दे मा क्लास मोनखो क्लास 4 दे मोजां फराय दे आयं नोंबो लायगोन नामा थिखोनो हायो दे दा लायगासिनो आरो ओमफ्राय माने बेयावनो जायोमोन जाहैबाय दैखौ ओमफ्राय दा दुखुनांथाव बाथ्रा माने गाज्रि जाबाय थायो आरो माने फुराना बुस्थु नालाय दाथ' जों बरिंनि माबाखौ जों खुलिनो हाबायमोन दा खुलिनो हानानै जों लास्ट नैबे माने चेकबल होनो बेखौ माने बे बुस्थुआ नैबेजों माने जामख'नायजों
गलांबाय आरो नैजों दा दै सिङाव गलांबाय दा जों दा दै जानायनि खुनु केपासिटियानो गैला आरो माने बे बुस्थुखौ जोङो कम्पानियावबो मोना बा अबेबा दखान सहरफ्रावबो जोङो मार्केटफ्राव बायनानै मोनखाया आरो जोङो बे बुस्थुखौ दा बेबायदि प्रब्लेमाव दं दाथ' जों जेबो उफाय गैला माने दै मोनजागोनखौ गोजानावसो गैखाला दैया बन्द' जानाय जाहैबाय आरो बांसिन आरो गैखाला जाखाला जोंनि हायना नोगोर गामिनि आरो बे बवारिङा गाज्रि जाबाय गैला बहुद सिन्था जानांगौ जाबाय दा बे दं नै रायजो राजाफ्राबो आरो दै महिलाफोरबो ओंखारनानै दंफैयोमोन दैनि थाखायनो जोङो नैबे चिरां जिल्ला खयला मैला बिसि डिस्ट्रिक्ट आन्दाराव थानाय जोङो नैबे हायना नोगोर गामि जोङो प्लास मैनागुरिबो होनोमोन दा बेवहाय जोङो गाहाय लेभेलखौ दा हायना नोगोर बुंदेरो आरो दा बेवहाय जोङो थांनाय 2017-18 मायथाइयाव माने बे बवारिंखौ दोनाय जादोंमोन दा दोदोंब्लाबो माने ओरैबायदि असान्थियाव दङ माने जोङो सप्ताहे माने फोसाबबाय थानांगौ आरो गाज्रि जाबाय थायो दा जोंनो लोंनायनि थाखाय बिराद दुखु खस्थ' जों सैनानै दङ दा फारसेथिं मोसौ मोसा दै दौनाय फारसेथिं मानसिनि दुगैनाय लोबनाय जि जोम सुनाय बायदिसिना जों बेफोरबायदि प्रब्लेमाव दासिमाव जों बहुद खस्थ'जों जों गोग्लैसोनानै दङ आरो दा जोङो फारसेथिं जोङो मेचिन लायनांगौ जायो मालायनियाव भारा जोङो खेबसेयाव हाजारसे खरि जोङो लायबाय थानाङो जोङो सप्तायावनो खनब्रै खनबा जों फोसाबबाय थायोब्ला जों सप्तायावनो बिदिनो हाजार थाखा जों गारनांबाय थायो आरो जों दा बिनि थाखायनो जोङो फारसेथिं रायजो राजायाव खनजि थाखा गैया आरो फारसेथिं जोंहा गामियारिया जौगाथायाव गैया दा बिनिखायनो आङो नैबे जोंनि हायना नोगोरनि जानानै सासे दैदेनगिरि जानानै आङो दानि जे जोंहा बिटिआर सरकार बे सोलिफुबाय थानाय सरकारनाव जोङो रायजोनि जानानै आङो बेखौ अनसुंथाइखौ लुबैदों आरो आं खावलायहरनो सानदों मानोना जोंहा माबा मोनसे अननानै सरकारा जोंनिसिम बै लोंनाय दैनि थाखाय सुबिदा खालामना होयोमोनब्ला बा होयोब्ला जोंनि थाखाय जोबोद गोजोननाय थागोन आरो जोंनि थाखाय मोजां जागोन जोङो फारसेनिफ्राय जोङो दुखु खस्थ'निफ्राय जोङो जिथुनाखि बेसेबां जोंनि फिसा फिसौ गथ' गथायफोराबो खस्थ'निफ्राय जोङो बारग'नो हागोन जों बेखौ जोंनि बे दानि सोलिफुबाय थानाय मानगोनां सारमोन बे बिथांमोनखौ आं खावलायदों जोंनि बे दुखु खस्थ'नि गेजेरजों थानाय हालादखौ जाहाथे अननानै जोंनि गामिखौ मोजाङै मोजां नायहरथों बा नायहरगोन जों बेखौ रायजोनि जानानै आङो मिजिं थिदों आरो आं गले गले खावलायनो लुबैदों जे जोंहा फारसेथिं गथ' गथाय फरायनाय दङ दा जोङो एखमबा समाव बिमा बिफाया माबा मोनसे दुखु खस्थ'जों सैनानै थानाङोब्ला लोमजानाय साजानाय जुदि जायोब्ला बै गथ'आनो दैखौ बेक्ति गावनो खस्थ' खालामनानै एखमबा समाव फरायसालियाव थांनो मोना जोंहा लामायाबो गोजान फरायसालियाबो दा बेफोरनि थाखायनो जोङो बहुद खावलायदों हांख्रायदों जोंनि बे मानगोनां सारमोनखौ जाहाथे जोंनि बे हायना नोगोर गामिनि जिथुनाखि बे बवारिं बेखौ अननानै माबा मोनसे खालामनानै जोङो मोजां रोखोमै दैखौ गहोनानै जों बोखोनानै जानो हानायनि केपासिटि हरोबा जों बयनिबो जानानै रायजोनि जानानै सारमोननिसिम आङो बेखौ खावलायदों जाहाथे जोङो नैबे बोसोरनिफ्रायनो मोजाङै मोजां जोंनि बे बवारिंखौ नोजोर होनानै जोंखौ गोजोनग्लाय होगोन आं बेखौ जोंनि मानगोनां सारमोननिसिम गोसो होनानै आङो खावलायहरबाय जों बेखिनिखौनो सारमोनखौ गोजोननाय बावहरदों जोंखौ जाहाथे हेफाजाब होगोन आरो नायलांबाय थागोन गोजोन्थों।